आइमुनि न'नि लाबोरा फिल्टार न' सुसुना स्लार बोरियानो माबायना लर ये देखो गाइस हमारा क्या बोलते हैं इसको दरवाजा टूटा फूटा है सब ये सब टूटा फूटा इधर भी एक सब टूटा फूटा है हमारा इधर देखो मुझे लाइक खालामना शेयर खालामना बानो जाबाय निला बायला जिला दरजाबाबो नङा होमबा तो सो गाइस प्लीज सब्सक्राइब टू माय चैनल हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल गुड मॉर्निंग गाइस हम अभी जाएंगे कपड़ा धोने के लिए तो मेरा बेटे के लिए ये लेके आया है कपड़ा उसके बाद हमें भी धोएंगे इधर टाइम नहीं है ना हमारे पास इसलिए ये भी करना बाकी है ये दोनों देखिए ओ भाई साहब कैसा दिख रहा है ये इसको हांखो बुंगेगा हांखो पाटे हांखो माबा दसे लांखो आरो यो दानायाव माने फिसाजोनि सलाखौ सुनानैसै ओमफ्राय जानि जिमिया इने मुवा जना रोंनायमोन इने सो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनै भिडिअ फेमिलि न'निनो ब्लग जागोन आरो ना तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय फेसबुक पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय आरो इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाय बिथांमोना फेसबुकाव नायदोंमोन नोंथांमोना इउटुब चेनेलावबो बि नामखौनो सार्च खालामनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय तो नोंथांमोना सापर्ट खालामना होबानो जाबाय तो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नङा होमबा दा नै सला सुनिर' मानि मिथिङालै नीला खासे सला सुनाय खासे ओंखाम संनाय खासे गथ' फिसा लानाय चंद्रनो सो गाइस इधर हम ये लगाएंगे पर्दा क्या बोलते हैं इसको पर्दा हमारा घर ऐसा ही है ऐसा देखो गाइस देखो नीला इसको इधर लगाएंगे हम दिनै जानि न'खौ खिथिनि आं गासिनोबो नीला पर्दा लगायदों नैबे एकदम ढिला जाजोब्बाय ना न' बोरायमोन आग्लानिमोन गलां गलां जालायलायबाय आरो ना नीला बोराय न'बाबो नोंसोरदो साजायनांगौ उपाय गैया नङा होमबा होमबासो पर्दा होबासो जोंनि खेराखौ नुनाय नङा नीला दाना स्टार्ट जाबाय नीला स्टार्ट जाबाय बरियानो पर्दा नीलानि सिं दङ बे बायनाय गोजा नीला ओरै सोंबाय ओरै हाब्बाय आरो न' नीला जानियानो नीला बिदिनो न'आ जानिया आग्ला नीलानि सिंखालिबो दंमोन नीला ओमफ्राय नैखौ फुलखौ नै सिंखालि होगोन बरियानो नैसा होगोन नैखौनो ओरै सोना होगोन देखो गाइस कैसे दिख रहा है इसा सोना होगोन इनिफ्राय नीला नै मोनसेखौबो नैखौबो नैयाव होगोन आरो न' ओरै कैसे देख रहा है गाइस खामानि मावगासिनो नीला न'नि नैबे फिल्टारमोन है नैथिंगालाय आफायाबो जों नीलायाबो खामानि मावगासिनो बेस्थ' नीला नैथिंबो बिदि साफा पुरा इनिफ्राय नैबे जाबाय सिजौ हमारा इधर हमको असम में इसको सिजौ बोलता है श्री भगवद गीता को भी पूजा करते हैं ये भी पूजा करते हैं हमारा उसके बाद नैबे जाबाय फिल्टारमोन हामा जाबाय आरो ना तो गाइस नीला बायनाया बायलांबाय गोलैदोंमोन ओरै पुरा हाबानि मोनबोनायसो दे गाइस हाबानि ओमफ्राय नैथिंगालाय नीला दोनग्रा मा होनदों गेस टांखि इखौ सुलासो होनना बुङो सुला सुला बोलते इसको सुला आइमुनि न'नि लाबोरा फिल्टार न' सुसुना स्लार बोरियानो माबायना लर सर हाबोना इनखे बोरायलै जानि न' उपाय गैया नङा होमबा दुखिया मानसि मैला जानिफ्राय बोरायबाय बबेखौ सुलासो होनो बे इंग्रिलाय सुलासो इयो सुला मोनसेखालि जामाया दबगासिनो नैला माबा लाबोदोंमोन थैबाय सरकार न' होन्दोंमोन जानिला सरकारनि नैला फुल मोनसेया इयाव दङ फुल मोनसेया खियावनो गोलैना दंमोन नैला नैबे खि मांनियाबो माबा ओंखाम खालायगारनायाव नैबे दंखल जानि दंखलखौ नायसि नीला गायसि नीला खाबथालायनाय दोङो मा खामसै नङा होमबा नै बायदोंमोन मोजां जाफिनबाय आरो न' लेट्रिना खाथियावनो दंखायो बेनिफ्राय बाला अन्थाइ लाबोनाय दोङो नै सरकार न' मोन्दोंमोन आं नै खिरखि होबाथाय इखो होबाथाय पुरा कमप्लिट खालामनो हासिगोन आरो टेनसन गैला होमबानिया जानि माखौ खिथिसननाय आरो न' दा एखे माबे जागासिनो कन्डिसन बेयावसो दङ मोनसे आइमुनिया नैबे आइमुनि दोनग्राया ओमफ्राय इखौ मा बुङोमोनलै निखौ अपराजिता फुलस' नैबे आरो आदानि नैबे जानि आदानि इ सरकारनि न' होन्दों बिबो जानाया मोनसे इबो मोनसे मोनदों आरो न' है नै ग्लास खावनायखौ गार'नांगोन इखौ गार'नांगोन गार'बाथाय नीला जाबो जा दाबो लास अरसायबाथाय नीला ओंखाम सङो बेयावनो बोरै र' ओमफ्राय गाइस नीला आरो मोनसे बाथ्रा नीला दा दै फैबाय टेप खिन्थु दा दै सालु जाथ'वाखैनो आरो न' खनसे एगारबाय टेस्टिं नायदोंमोन दा फैबाय थासिगोन दै सुनो नीला जा न' लामानिफ्राय साग्रि नुयो बरियानो ओंखाम गैयालै न'फोरानो बायला जिलासो मा खालामसै उपाय गैया नङा होमबा नीला थुला जासोदो दा न' इनिथिंगालाय आरो दसे लांखोमानाय दोङो नीला नैबे आइनि
ini cakri आरो इथिं लिसु बिफां फांसे दङ बरियानो ला जोंनि गामिनि साइनिफ्राय जानि न'खौ मोनखायो बरियानो इथिंनिफ्राय जानि न'खौ इथिंखालि मोनखायो आरोना बरियानो नायना ला गाइसमोन जानि न'खौ माबायदि इनिफ्राय इथिंखालि दादाला न' दङ नैखिनाखौ बरियानो माने हाखोनि दै खमान खालामनानै नैखिना फुल गायजोबगोन आं खानसे समाव आरो दा हाथ'वाखै सेन दा खामानि मावाबा मोनजाया जादों ना नैथिंखालि बरियानो फुल गायजोबनो हागोन आरो लामानि मानसिफ्रा नुनायबो जाहानोबो फ्रेस नाङो आरो ना इदिनो ओमफ्राय जानो थांनांगौ जानि न'खौ दिन्थिनायनि कारनानो जाबाय ओरैनो जास्ट मेम'रियेल हिसाबै आं फेसबुकाव सोना दोननायदो आरो न' होमबाना देनां लासै जानि फिसालाफोरा नुबाय फिसाला देनां फिसालानि फिसालानिफोराबो नुलांगोन आरो न' गाइस नङा होमबा नैथिंखालि जानि पायखाना दं निला पायखाना लैट्रिन दिस इज को लैट्रिन टॉयलेट इसको बोलते हैं हिंदी में नहीं पता हमको हिंदी नैथिंखालि ओमफ्राय इथिं हाखर दं निला बैथिंखालि हासुग्रा बानायदोंमोन आं हासुग्रा गैला आंनो जाबाय र' जानायालाय जाबाय आरो बहुत खामानि दंबावो गाइसमोन स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामना शेयार खालामना होबानो जाबाय निला बायला जिला दर जाबाबो नङा होमबा स' गाइस प्लिज साबसक्राइब टु माय चेनेल एन्ड फल' खालाम फेसबुक पेजखौ मा होनदो दरजा खाराबबाबो खिथिनांगोन र' माखो ओइ गद्रेजखौ सिदा खालामनो ओरै इखो दा नैखो सिदा खालामनांगोन ओरै बरियानो रुम सेटिंआनो जायाखै जोंनिया रुम सेटिं खालामनायानो जायाखै दाबो रुमखौ सेटिं खालामखानोसै दिनै खुनिबारनो सेटारडे बन्द थायो जोंनिया खामानिया डिउटिया थ' बेखौ ओरै रुमखौ ओरै सिदा खालामनोसै थ' स' गाइस नोंथांमोना फल' खालामना होबानो जाबाय प्लिज फल' एन्ड लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबसक्राइब आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय मिस्टार जोंखां पेजखौ नैला बिसोरनि अर मोनसे सोखांबाय आरो सोनांगोन नैला फिसाजो थानायखाय फिसाजोखौ लाबाबो थायाखैना बिमा थानानै होनदां बिमानि खामानिखौ आंसो मावनांगासिनो जों नैला बिथिं फुल होनाय खामानि बेनिफ्राय निथिंबो होनाय खामानि बेनिफ्राय पुरा नै हिजाबनाय खामानि आंनि दिनै इथिंखालि आरो मोनसे सुन दंबावो इथिंखालि दाइखौ साफा खालामनाय बिसिना खालामनाय आंनि खामानि दिनै नै माने आंखौ आसाला बाहेराव थांबाय थायो दा नैसो जों आवग्रिदों नैला जों हाबिथां दसिला हाबि हाब इथि खारलायबाय आरो मुथि थांनो फाय मुथि थांनो इथ' नायस थाङा फाया